जिसुआ बाख्नाय जाथों अन्धकाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम बिजिरनो थाखाय आखायाव लाबाय गोथार आरो थैनानै थांनायफोरनि खाथियाव जोङो बिसोयोब्ला आरो बे थैनानै थांनायफोरनि बिदा फंबायनि थाखाय बियोब्ला जोंनि बे आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोना थारैनो इसोर रायजोआव दंहैयो एबा गैया बिनि सोमोन्दै जों मिथिनो थाखाय माखासे राहाफोर माखासे जों मिथिनो गोनांफोर बाथ्राखौ नोंथांमोननि बिदिनो आखायाव लादों गुबुनफोरनाव थैनानै थांबाय जोब्बाय आरो बिसोरना मालाबाबो आं गोबांथार गुबुनफोरनाव नुनो मोनदों बिथांमोना थैनानै थांनायफोरनि जिउनि थाखाय बिसनाय गैया बिथांमोननि थाखाय जों रावखौबो जेबो साना बे गाव गावनि डक्ट्रिन आरो बेजों लोगोसे बिथांमोना बैनि मावबोनाय जारिमिनफोरनि थाखायसो बिथांमोना बिनि मावनाय जारिमिन बाथ्राखौसो बुंगोन नाथाय बिनि आत्मानि थाखाय बिनायनि थाखाय मालाबाबो मोनसे पस्ट खुङा दा जोङो अन्धकाफोर जोंनि आइ आफानि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर थैनानै थांनायफोरनि थाखाय जोङो आं फैगौ जानो हागौ शनिबाराव बिनि सोमोन्दै मोजाङै बिजिर होगोन दा गोथारफोरनि सोमोन्दै बिजिरनो थाखाय आं एसे आखायाव लादों आरो बियो जोंनि बिसनाय गाबसनायनि गेजेरजों माबोरै गोथार जानो हायो आरो बे गोथारफ्रा थारैनो इसोरनि रायजोआव माबोरै सहैनानै माबोरै जोङो बेखौ गोथार होननानै जों मख'नो हायो नों आरो आं गोथार होननानै जों मख'ब्लाल' जायो बे नङा माखासे बिनि मावनाय मावदिन्थिफोर माखासे बिनि गोबांथार बिनि माखासे प्रमाणफोरखौ बिनि जिउमानि गेजेरजों मिसनायाव मोननाय फिथाइफोरखौ लानानैसो अब्ला अन्धकाफोर बे फिथाइफोरखौ लानानैसो जोबनायाव जानो हागौ इसोरनि गेदेर अननायजों गोथार पबनिसिम माखासे मोजां रिपर्टफोरनि गेजेरजों डिक्लार होबासो बे गोथार होननानै जों जोबनायाव बेखौ गोथार होननानै जोङो मिथिनो मोनो दा अन्धकाफोर फै आं बेफोरखौ लानानै एसे मिथिहोनो सोन एबा गोथारनि ओंथिया मा गोथार जानायनि ओंथिया मा अन्धकाफोर गोथार मानसि जाय इसोरजों थिख'यै एबा आगोलाव जेनेबा जोङो मिथिनो मोनदोंमोन अन्धकाफोर गोबांथार थैना थांनायफ्रा जायफ्रा गोथार महरै जेरै गोथार पपनि दारै जोङो गोथार महरै डिक्लार खालामजानायफोर दा जोंनि गेजेराव आरोबाव गोथार खालामजायैफोरबो थानो हागौ बेनिखायनो बे गोथार जानायफ्रा माब्रै गोथार मानसि जायआ इसोरजों थिख'यै सोरगोआव जुनिया एबा स्पेसियेलै मोजां जायगायाव दोनजानाय जाय सोरगोआव मोजां जायगायाव दोनजानाय सोरगोआव इसोरजों जयै थानो मोननाय गोथार जिउमाया अन्धकाफोर जेरै जाय पपनि गेजेरजों खोनानाय मोननायखौनो सेन एबा गोथार होननानै जोङो बुङो जेरै बे सोरगो रायजोआव थिख'यै इसोरजों जायगा मोननायखौ सोर नुखो सोर बेखौ नुहैखो माब्रै होननानै पपआ बेखौ डिक्लेयार खालामखो बेखौ माब्रै जोङो सोरगोआव थिख'यै दोनजाबाय आरो बे अन्धकाफोर मानोना बे मानसिनि मावनायफोरखौ जोङो गोथाङावबो नुनो मोनबाय जाय बे गोथाङै थानाय समाव इसोरजों माबायदिमोन इसोरनि माबायदि धोरोमनि खामानि मावबोदोंमोन बेनि गासैबो मावबोनाय जारिमिनफ्राबो बेखौ मिथिहोयो आरो बेजों लोगोसे बे सोरगोआव थिख'यै जायगा मोनबाय बा इसोरजों लोगोसे दङ बेखौ मोनदांनाया बबेनिफ्राय मानोना जाय सुबुंनि जिउमायाव बिसनो खावलायनायाव सोरबा दुखुथिया बेमारिफ्रा सैनांनिफ्राय रैखा मोनबाय सोरबा सोखाजाबाय सोरबा बेमारनिफ्राय माबा मोनसे गेदेर इसोरनि महिमाया बिनि गोथै हाखराव फैनानै एबा बिनि जिउमानाव बिसोरनो खावलायनायनि गेजेरजों जाय सुबुङा सोखाजानाय गेदेर इसोरनि महिमाखौ मोनदोंब्ला बिनि दिरारि गाबख'नायाव अब्ला बे लासै लासै गोथार पबनिसिम बे माखासे रिपर्टआ सौहैनायनि उनावहाय
अब्ला गोबां नायबिजिरनायनि उनावहाय गोबांथार समनि उनावहाय गोथार पपनि दारै केन'नाइज मोननायनि उनावहाय ब्लेसेड जानायनि उनावहाय बेखौ गोथार पपआ डिक्लेयार खालामो मानो बिनि मावदिन्थि बिनि जिउमानि माखासे बिसोनायजों बियो थारैनो इसोरनि खाथियाव सहैबाय इसोरनि खाथियाव थानायखायसो बियो बिनि जिउमा बिसोरनो हानाय बोलोखौ मोनदों इसोरनि खाथियाव थायोब्ला इसोराबो बिनिखौ खोनासंगोन खाथियाव बिनि बोसोन इसोरा बिनि राव बिनि खावलायनाय बिनि गासैबो खावलायनायखौ खोनासंनानै अब्ला बिनि दुआरै सोरबा दुखुथिया सुबुंनि सोखाजानायफोरखौ मोन्दांथिफोरखौ लासै लासै पपनियाव सहैनायनि उनाव बे प्रुफ एबा प्रमाणफोरनि गेजेरजों जोबनायाव पपआ बेखौ डिक्लेयार खालामा थारैनो बे इसोरनि रायजोआव सहैबाय इसोरनि खाथियाव दङ जायनाखि बेनि गोथै हाखराव बिनानै एबा बेखौ बिसोरनो खावलायनायजों सोरबा दुखुथिया सुबुंनि सोखाजानायनि बे प्रमाण बिलाइ एबा प्रमाणखौ मोननो हाबाय बेनि दारै अन्धकाफोर जों गोबांथार थैना थांनाय जोंनि गोथारफोरखौ जायफोरखौ मिथिगौ बिसोरबो मोनफा मोनफा बा मोननै मोनथाम माखासे बिसोरनि गेजेरजों मावदिन्थिफोर मोननायफोरनि गेजेरजों दा गोथार पपनि बे डिक्लेयार खालामनायखौ जोङो गोथार होननानै जोङो मिथियो हालेलुया हालेलुया जेरै जोंनि भारताव गोथार सिस्टार आलफन्सा गोथार सेन्ट आलफन्सा बिनि सोमोन्दै आं एसे मिथिग्रोनो लुबैदों बिनि जोनोमा 1910 मायथाइनि 19 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन जाय आलफन्साया 1910 मायथाइनि 19 आगस्टआव बियो जोनोम मोनदोंमोन आरो बियो 28 जुलाइ 1946 आव बियो 35 इयार्स बैसोआव बियो थैदोंमोन बिनि जोनोमा 1910 मायथाइनि 19 आगस्ट थैनाया 29 जुलाइनि 1946 मायथाइयाव आरो बिनि बैसोआ फुरा 35 इयार्समोन अन्धकाफोर आरो 8 फेब्रुवारिया 1962 मायथाइयाव बेखौ फोसावनाय जादोंमोन अन्धकाफोर आं बिनि सोमोन्दैसो मिथिनो जेब्ला 28 आगस्टआव आलफन्साखौ जोनोमनि 8 दिननि उनावहाय बाप्तिस्मा होनाय जायो बियो साइर' मालाबाराव फादार जसेफ साखालाइटजों जाय दिनै बियो बाप्तिस्मा होजादों बिसोराव गासै न'खराव गासै बिदा फंबाय बिनानाव गासै साबा बे साबानि गेजेराव साबानि सिरियाव आलफन्साया सासे फिसाजो आरो बे जायगा केरेला बे कट्टायमनि खाथियाव बिनि बिमानि मुङा मारिया आरो बिनि बिफाया आरो बियो बिफानि मुङा जसेफ मता टपा दानि मता टपा दातिल होननाय जाय जसेफ बिफा आरो बिनि बिमाया मास मोनथामनि उनावनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जादों बेखौ जोनोम होनायनि मास मोनथामनि उनावनो बिनि बिमा मारियाया बियो रुंसारि जादों अन्धकाफोर आलफन्सानि उन्दै नामखौ आन्नाकुति होनना बुङो आन्नाकुति जोंनियावबो सोरबा सोरबा नामफ्रा मोननै मोनथाम उन्दैयाव गाबज्रियो जेरै जोंनि फिसा आलफन्साखौ उन्दैयाव मले होननानै गाबज्रियोमोन बिमाया मले होननासो गाबज्रियोमोन आरो देरनानैबो मले सिखारद' होनना बुङो केरेलानि मोनसे भाषा बियो अन्धकाफोर मालायालाम भाषाजों गाबज्रियो अननायजों गाबज्रिनाय अन्धकाफोर आलफन्सानि उन्दैनि मुङा आन्नाकुति आरो बियो फ्रान्सिस्कान क्राइस्टनि मोनसे बिनि कंग्रिगेसना बे सिस्टारमोन अन्धकाफोर देवबार 12 अक्ट'बर 2008 पप बेनेडिक्ट 16आ बेखौ सेन्ट पिटार स्क्वेर गिर्जानिफ्राय रमनिफ्राय बेखौ गोथार हिसाबै डिक्लेयार खालामदों दिनै बे आलफन्साया मोनबा रोखोमनि बेनाव बेमार दङमोन
जाय आल्फन्सानाव मोनबा रोखोमनि बेमार अन्दागाफोर जानो हागौ खायसे मानसिफ्रा बेमारफोरनि गेजेरजोंनो गोथार जायो दुखुथिया मानसिफ्रासो गोथार जायो बुथार जानाय मानसिफ्रासो गोथार जायो सैनांनाय मानसिफ्रासो गोथार जायो बेनिखायनो दिनै आल्फन्साया गोथां समाव मोनबा रोखोमनि बेमार दंमोन बियो बेरामजोंनो भुगिनांदोंमोन जेरै फार्स्टआव मेलेरिया बेमार सेकेन्डआव निउम'निया थामथियाव टिबि बेमार ब्रैथियाव जेरै हार्मरस थै ओंखारग्रा आरो पारसिस्टेन्ट उल्थायै थाब थाब थै गोबानाय बे मोनबा रोखोमनि बेमारजों बे सैनांदोंमोन अन्दागाफोर बे मोनबा रोखोमनि बेमाराव बियो सैनांदोंमोन जेरै जिसु ख्रिस्टनि मोदोमाव मोनबा गाराय दं मोनबा गाराय जेरै आथिङाव मोनसे बहायबा मोनसे आखाइयाव मोननै खर'आव सुनिजपि बे मोनबा गाराय बेनिखायनो जेरै अन्दागा आइ आफानि बिदा फंबाय आरो बिनानावमोन जिसु ख्रिस्टआ जिजास आखराव जेरै मोनबा फिस आखराव जेरै मोनबा इयुद आखराव जेरै मोनबा जिसुआ सासे जोहोलाव फिस बिए फिस PEACE मोनबा जिसु ख्रिस्टनि गाराया मोनबा बेनिखायनो जायनाव मोनबा बेराम दङ बियो गोथार जायो नाथाय बिदि होननानै सोरनावबो जानो हागौ नाथाय बिनि जिउ आखल आखुआ इसोरनि बादि जानो नांगौ अन्दागाफोर जाय सिस्टार आल्फन्सा जेब्ला बियो गोथाङाव मोनबा बेरामजों सैनांदोंमोन आं बिदि होननानै दिनै आंनि फिसाजोखौ हाइलाइट खालामनो सानाखै आंनि फिसाजोआबो जेब्ला उनाव मिथिनो मोन्दों बेनाव एप'ल' हस्पिटालनिफ्राय रिपर्टआ जों उनाव आल्फन्सा थैनायनि मास मोनसे उनाव रिपर्टखौ मोन्दों बेनाव मोनबा रोखोमनि बेमार सिगाङाव जादों एसएलइ बेमार लुपास गुगोलाव नायब्ला मोनगोन गोबांथार दा मानसिफ्रा बे लुपास एसएलइ बेमारजों थैनांगासिनो दं बांसिन हिनजावफोरनाव जायो बियो 3-4 बोसोरनिफ्राय हमलाङो 40 इयार्ससिमब्ला बेखौ आरो बियो बे लुपास बेमार एबा एसएलइ बेमारा गोबां हिनजावफोरनाव जायो दै लोङै मानसिफोरनाव जायो लिभार किडनिया डेमेज जालाङो सेला थैयो जेब्ला बे बेमारा जागोन नोंनि खावलाया सिखिरि आगर बादि जागोन मोखां बुगोन लेजि जालांगोन बुंजानो हायै जागोन लेट फुंनि 9-10 सिखारगोन आरो लेजि जागोन बे बेमारा जोंनि भारतनि नङा बाहेरानि बे बेमारा जायोब्लाबो बासिया जाय बे बेमारा जागोन बियो बासिनो गोब्राब जाब्लाबो बियो खुनुरुखुम लाइफ टाइम बे मुलि जानांगोन आंनि फिसाजो आल्फन्सा एसएलइ बेमारजों आरो बेजों लोगोसे मोनबा रोखोम बेमारा ज' आल्फन्सानाव मोनबा रोखोमनि बेमार दङ अन्दागाफोर 1940 मायथाइनि 18 अक्ट'बराव सानसे समाव सासे सिखावा हर गेजेराव बिसोरनि कनभेन्टआव हाबदोंमोन अन्दागाफोर बेयावनो सिस्टार आल्फन्साखौ गिदिर आघात होलांदों बे दिननिफ्राय गिनायजों बेनि बेरामा हाबदों 1940 मायथाइनि 18 अक्ट'बराव सासे सिखावा जेब्ला बे कनभेन्टआव हाबदोंमोन आरो कनभेन्टआव हाबनानै सिस्टार आल्फन्साखौ आघात होलांदों बे दिननिफ्राय बेनाव गिनायनिफ्राय बै मोनबा बेरामा बेनाव हाबदों अन्दागाफोर जाय सिस्टार आल्फन्साया सासे महर गोसामोन बिमा थैनायनि उनावहाय जानो हागौ बेखौ बिमानि मोना फेदेरदों आरो फोलावदों आरो बेखौ सानसे समाव सिख्ला देरनाय समाव बेखौ हाबा हरनो थाखाय बिमाय आरो बिमानि मोना सासे जमिदारनि फिसालाखौ लाबोदों नाथाय आल्फन्साया मालाबाबो हाबा जानो गोसो गैया आङो इसोरनि खामानि मावगोन आं गावनि जिउखौ गावनि देहा सोलेरखौ जिसुनि आं गथायगोन अन्दागाफोर जायनि थाखाय सिस्टार आल्फन्सा सिस्टार जानो थांखि लानानै अब्ला बे नायनो फैनाय मानसिफोरजों नुजानो गोब्राब जादों महर गोसा धन दौलत थाखा फैसा गासिबो दंजोबो
एसेग्राब धोनि बे मानसिजों नों हाबा जानांगौ मानो गोसो गैया आं सिस्टार जानो बे गावनि महरखौ महर गैयै खालामनो थाखाय आलफनसेया लोहो रोहो अरखि सावनानै बे अरनि गेजेराव बे थाबायदों आरो बेनि हांगार अरखिया हांगारा दाबो मिउजियामाव दं बे गावनि महरखौ महर गैयै खालामनो थाखाय आन्दायगाफोर उनाव बे सिस्टार जाबाय सिस्टार जानायनि उनाव जेब्ला सानदों सिस्टार जायोब्ला फादार जेब्ला बेराम जाया सानदों सोरबा धोरोमाव आगान सुरब्ला बेराम जाया इसोरखौ खुलुमब्ला बेराम जाया नाथाय जाया इसोरजों नांथाबो बेनाव गोबांसिन आन्जारा फैयो नाथाय बेजोंनो गोथार जायो बेजोंनो इसोरनि बोरखौ बांसिन मोनो नों सानदों नामा आं इसिग्राब धोरोमनि खामानि मावग्रा जानानै सान हर इसोरखौ खुलुमग्रा जानानै आं मानो बेराम जाखो आंनि न'खराव फादार दं सिस्टार दं आंनि न'खराव मानो दिनै बेबायदि दुखु सैनांगौ नङा रासिनसो बे समाव नों इसोरनि मानसि जानायखाय बे समाव सैतानखौ बांसिन आनजाद लागोन अब्ला बांसिन नोङो इसोरनाव नांथाबनांगोन बेनिखायनो अनजागाफोर जाय दुखुथियाफोर बे हादोराव गोथार जालांनाय बिसोरनि जिउ जारिमिनखौ नायहर बिसोर ओरैनो गोथार जायाखै होसोजादों बुथारजादों जोबनायाव बिसोर गोथार जादों बेराम जादों थैदों बिसोर गोथार जादों गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो दैमालुआ गोबां इसोरनि खामानि मावग्रालायनो मानो गावनि फिसाजोखौ बिनानै सोखानो हायाखै मानो दिनै बिनि न'खराव मानसि थैनांगौ बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों बिथांनियाव इसोरनि जिउजों बुंनाय नङा बे संसारनि नंखाय जिउजों बुंनाय बेनिखायनो जों बिनि थाखाय बिनांगोन अन्धगाफोर दिनै गोबां गोथारफोर जानाया बिसोरनि बांसिन जोंनिफ्राय दुखुथियासिनफोरसो होसोजानाय बुथारजानाय बेरामजों सैनांनानैसो जोबनायाव बिसोरो सेन जादों आरो बिसोर इसोरनि रायजोआव बे बेरामजोंनो बिसोरो इसोरखौ मोननानै बिसोरो बै इसोरनि रायजोआव थिख'यै इसोरजों बिसोर जायगा मोनहैदों आरो बिसोरनियाव जाय आलफनसानियाव माबायदि मिराकेल जाग्रा फार्स्ट मिराकेला आं बेखौ मिथिनो जेब्ला अन्धगाफोर बे सिस्टार आलफनसाया जेब्ला सिस्टार जायो बे सिस्टार जानाय समाव गोबांथार फरायसुलि गथ'फ्रा बिनियाव फैयोमोन आरो बुंफैयोमोन सिस्टार आंहा दिनै एग्जाम दं हालेलुया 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 सिस्टार आंहा दिनै एग्जाम दं आंनि थाखाय बिनानै होदो सिस्टारा मा बुङोमोन बे रावनिबो खर'आव दांनानै बियामोन गावनि थानाय कनभेन्टनि सिंनिफ्राय खोरखिनिफ्राय बियो बुंहरोमोन गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन लुकासनि 1:25 बे बुंना हरोमोन जाय गथ'आ फरायनो हाया बेखौ बियो बे बुंनाय लोगो लोगो बे गथ'आ मोजां एग्जामाव पास जायो जायफ्रा साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों बियो मोना अब्ला बेखौबो बुंदों गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन बेखौल' बुंनानै हरो अब्ला बियो आरो जब एबा साख्रि मोनहैयो बेनिखायनो दिनै बे मोनसे आं दिनै बेखौनो लानानै फैदों अन्धगाफोर जोङो दा बेखौ लानानै दिनै आङो बिजिरनो नागिरदों अन्धग्रा आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै जाय सिस्टार आलफनसाया बे बाथ्राखौ माब्रै बुंनानै माब्रै सोमोनांथावफोर जादों गोथार बाइबेलनि गेजेरजों जों खोनासंनि लुकासनि 1:26 लानानै जों फरायनो जिसुनि जोनोमनि खौरां एलिजाबेथनि मोदोमाव थानाया जेब्ला अखाफोर दान्दो जायो अब्ला गाब्रिएल आरफ'आ दाबिनि जोलैनि जोसेफ नामनि सासे हौवाजों सोंजानाय सासे सिख्ला आइथानियाव गालिलि नाजारेथ होनजानाय नोगोराव इसोरजों थिनहरजादों बे सिख्ला आइथानि नामा मारियाम आरफ'आ बेनाव हाबनानै होनबाय नोंहा गोजोननाय जाथों आरफ'आ बेनाव हाबनानै होनबाय नोंहा गोजोननाय जाथों नोङो दया मोनबाय फोरबोआ नोंजों लोगोसे आन्थाय बे बाथ्रा बागदावनानै गावनि गोसोआव सानदों बे माबायदि बाथ्रा जाखो होननानै अब्ला आरफ'आ बेखौ होनदों दागि अ मारियाम मानो नोङो इसोरनियाव दया मोनबाय आरो नोङो गोरबोबती जानो सासे फिसौआ सारिगोन आरो नोङो बेनि नामखौ जिसु दोननांगोन बियो महान जागोन आरो गोजौ चिन्तानि फिसा हौवा जागोन आरो फोरबो इसोरा बिनि बिफा गुदि
दा बिनि सिंहासनखौ बेनो होगोन बे अनजिमा गैयाजासे जाकबनि जोलैनि सायाव राजा जागोन आरो बिनि रायजोआ जोबथारनाय नङा मारियामा आरफ'खौ बुंदों बे माब्रै जानो हागौ मानोना आङो सिख्ला आयथा अब्ला आरफ'आ बेखौ बुंफिनदों गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन बेनिखायनो सारिजागोनाबो गोथार आरो इसोरनि फिसा हौवा होनजागोन आरो नाय नोंनि खुरमा असे एलिजाबेथआ बुरिथार जानानैबो सासे फिसाज्ला लानांबाय आरो बे सांग्रेमा होनजानाय हिन्जावा अखाफोर दानोसै मानोना इसोर मावनो हायै मुंबो बिसय गैया अब्ला मारियामा होनबाय दे आं फोरबोनि लेंजे नोंनि बाथ्राबो दिनै जाथों अब्ला आरफ'आ बेनिफ्राय थांदों हालेलुया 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 जिसुआ बाख्नाय जाथों अन्दागाफोर जों दिनै बे बोसोनखौ गोबां मानसिफ्रा मिथिगौ आरो गोबाङा माखासे मिथिया बे थाखोमानाय गोथौ बाथ्राया जोंखौ माबायदि फोरोङो बे रावा अन्दागाफोर गोबांथार जोङो बेनि सोमोन्दै मिथिगौ आरो माखासे मिथिया अन्दागाफोर जेब्ला एलिजाबेथआ अखाफोर दान्द बिनि गर्भवती जाबाय जाय जन बाप्तिस्मानि बिमा जाय जाकारिया जेब्ला बियो दुना लानानै दौरिनि खामानिखौ बे भिडिअ'आव मावो बे समाव बे जाकारिया बोराय बैसो जाबाय आरो बिनि बिसिया सांग्रिमा आरो बे गथ' जोनोम होनो हानाय जेबो बोलो गैलिया बे समावनो दुना लानानै जेब्ला आर'ज खालामो दुनानि आगदाहा इसोरनि आरफ'आ बेजों नुजादों गोबां मानसिफ्रा दुनाखौ जानांगौ गुबुन धोरोमनि मानसिफ्रासो दुना लानानै सावो बेबायदिनो गोबां उल्थाय बिजिरो नाथाय गोथार बाइबेलाव जाय जाकारिया बे दुना लानानै सावनायाव सोरगोनि आरफ'आ बेजों नुजादों आरो बे नुजानायाव बियो गावनि फैनायनि थार मेसेजखौ बेनो होदों नाथाय जाकारिया फोथायनो गोब्राब मोनदों बे माब्रै आं बोराय बैसो आरो आंनि बिसिया गथ' जोनोम होनानै जेबो बोलो गैला बियो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आरो जाय दुना लानानै आर'ज खालामनायावनो इसोरनि आरफ'आ नुजादों जोंबो दिनै जोङो बे गोथार बोथोराव जोङो इसोरनियाव जोंनि बे दुना लानानै संनायाव बे उखुन्दैया इसोरनिसिम सौहैयोनो अब्ला जों मा थांखिखौ लानानै बिदों बे इसोरनियाव सौहैयो बे दुना लानानै जेब्ला आर'ज खालामनायाव सोरगोनि आरफ'आ बेजों नुजादों आरो बेनो बे मोजां रादाबखौ फैदों नाथाय बे जाकारिया फोथायनो गोब्राब मोनदोंमोन बे फोथायनो गोब्राब मोननायखायनो बे बबा जाबाय गोबाव सम बे आर'ज खालामनायाव नेबाय थादों लोगोफ्रा जेब्ला बियो ओंखारो अब्ला बियो रायनो एक्टिंजों खोन्थाबाय गावजों सोर नुजादों मा बुंनो बे गासैखौबो एक्टिंजों खोन्थादों रायनो गोरों मानसियाबो हथार बबा जाबाय आंबो जुदि हथार बबा जायोब्ला आं मा बुंगोन दिनै बे सासे मोजां धोरोमनि खामानि मावग्रा दुना लानानै जेब्ला इसोरखौ आर'ज खालामनायाव बे दौरिया अब्ला बियो इसोरनि आरफ'आ नुजानायाव बियो नोङो सासे बिफा जागोन नोंनि हिन्जावा गथ' सारिगोन बेखौ फोथायनो गोब्राब मोननायखायनो इसोरखौ फोथायनो गोब्राब मोननायखाय बे बबा जानाय जेब्लासिम सारियागौमानि बेनि नामखौ दोनागौमानि नोंनि खुगा गेवनाय नङा 9 मास 9 दिन बियो अन्दागाफोर जेब्ला जन बाप्तिस्मा जेब्ला सारियो गावसोरनि फोलेरनि नामखौ दोननायाव नाथाय बेखौ मा दोननांगौ बेखौ जेब्ला खुगाजों बुंनो हायलाय मा लिरखो जहन होननानै जेब्ला लिरो बे मुगायावसो अन्दागाफोर जेरै जाकारियानि खुगाया गेवदों इसोरनि महिमाया नायदो